रांखिनि बिखुनजो। सोरगोपुरि मुंनि मोनसे गामियाव मोनबारु मुंनि सासे माहाजोन बोराय दंमोन। बिहा सासे सनाथि मुंनि बिसि आरो सानै फिसाज्लाबो दंमोन। मोनबारुनि बिसि सनाथिया जोबोर रां रुपा धोन सम्पतिनि गोबां लुबैसुलि गोसोनिमोन। सानसेखालि टिभि नायनाय समाव हाबाब बै हिनजाव गाननाय सनाया मासि मोजां। नै जाथारलायबाय बुरैना। नोंलाय मा मिथिगौखाय बोराय? हा माथो मिथिलायि? नै बोराय जोंहा फिसाला गेदेरनि बिहामजो लायनांसिगौमोन। बुरै आंहाबो बिहामजोनि आखाइनि ओंखाम संनाय जानो लुगैथारबाय। ओंखायनोथ' बोराय आंनि प्रफेसार लोगोनि फिसाजोखौनो होफैनोसै, नायनोबो बिराद समायनाखा। दे फिसाज्लानाव सोंग्रोनोसै मा होनो बेबा। सोंनायनि गोनांथि गैला बोराय, गाबोन सिद्दा लांफाखानोसै फिसालाखौनो। जोंहा फिसाला सानैया जोंनि खोथाखौ माब्लाबाबो दानगारखाया। रोंलालां नोंजोंबो बुरै। बेबायदिनो अखानायै फुङाव फिसाज्ला गेदेरखौ लानानै बिहामजो नायनो ओंखारलांनायसै। बेबायदिनो फिसाज्ला गेदेरनि हाबाखौ धोनि नखरनि फिसाजोजों हाबा होनानै न'आव लाबोमारनायसै। सनाथिया जोबोर खुसिमोन। बाह आंना बिहामजोआ जोबोद समायना। बिहामजो आइ, बारा खामानि मावनायनि गोनांथि गैया आइ। जोंहा खामानि मावग्रा दंखायो, जिराय जिराय जाबानो जाबाय आइ। बेबायदिनो गोबां सम बारग्लायलांबाय। नाथाय फिसाज्ला उन्दैया सासे गैजारोङि नखरनि मैना मुंनि सासे हिनजावसाखौ हाबा खालामनानै न'आव लाबोबाय। आयै आं नै मैनाखौ हाबा खालामनानै लाबोबाय। सनाथिया बाददावखाङो। दे जाबाय आफा मोजाङानो। र' सिरिथा बोराय, नों जेबो मिथिया। मा होनदों नों? बे गैजारोङिनि फिसाया आंनि न'आव जायगा गैया, मांबा ओंखारलां। र' आयै नों मैनाखौ गनायाबा आंबो थाया बे न'आव। राहा गैयिलाय सनाथिया न'नि खामानि मावग्राखौ थिनहरनानै नखरनि गासै खामानिखौनो मैनाखौ मावहोजोबोमोन। मैनाखौ दुखिया होननानै गोबां दुसियो आरो गोबां रायोमोन। बिहामजो गेदेरखौ जेबो मावहोआमोन, फिसाजो बायदि आलोयै दोनोमोन। सानसेखालि मोनबारुआ बिनि फिसाज्ला सानैखौ लानानै मोनसे खामानिनि थाखाय बाहेराव थांदोंमोन। न'आव मैना आरो सनाथिल' दंमोन। मैनाया मैगं हागासिनो दंमोन। बे समावनो मोनसे सोदोब खोनानो मोनो आरो बिखुनजो सनाथिनि रुम फारसे थाङो। मा जाखो आयै? अब्ला सनाथिया राव होनो हाया। हां मोनि गाज्रि हालोदाव दंमोन। मैनाया बिखुनजो सनाथिखौ गोबां जोथोन लायो आरो आंखौ निमाहा होदो बिहामजो फिसा, आं नोंखौ गोबां अयनाय खालामबाय, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा आयै, गोरोन्थिया जाखायो, निमाहा बिनानै आंखौ लाजि फोनांनाङा नोङो आयै। बेबायदिनो अनज्लायनानै खुसियै रायजो जालांनायसै।